kumnairani bisingo tongnai dakurungno purino hambai tai khani hamjong yaparo tini ano kisa jora rubani bagui okongno sanani bagui khadani tai dakuk tai bukro je nai tongnai pongno khani hamjong tai jogani jiba yaparo bubagrani je mangthong पहला फर्स्ट ऑफ ऑल बुबागरा को मेरा साथ साथ प्रणाम बुबागरा को मैं साथ साथ प्रणाम करती हूँ बुबागरा ने जय मांगथों सोगलाई माने नंसुमानी नाइदी देश चालो नाय प्राइम मिनिस्टर ऑफ इंडिया बोका हम नो चालो बितो हाय फानो सिनो त्रिपुरा वो तामुई संतिने डी प्राइम आशु साल कोलक मानी कोलक खानो भारत हाकत स्वाधीन मानी गोलो फानो जों दिनै 70 years लाइथांका हायफानो जों जोंनि दिप्रासा दफाराव दाबो फानो डिप्राइभिं दं जोंनि सार्भाइभाल कमर्टी अबहायनि दं दाबो फानो जोंनि दफाराव सिसाबायनो दं आंनि मतेका हायसे बय 100% सिसाबायनो नायदे 100% दाबो सिसाबाय खाबले आगे किछु मुस्लिमेयो माने किछु संख्यक बर' अबहाय बुजिया लामाबो हिमि दङ बा बुजिया आंनि दङ बरना खाबाय गयना मुसुङो जे जागा प्राइम मिनिस्टार काहां खाय दङ जत जागा सिनार तामै डिप्राइभ बुंबा जों जतन सिवाबो कक्सबाय साना नाया दायसि खाखायो जतन बुजिनानै अ कायनै दफानि बिसुगासे सिनरो केबें मान इंलाय दंले स्पेशली जे आइनानि फायनाय दं बर' फायमानि बांमा बागै जों ताबो साना नंनानै बियार बिखेदांखा आबुनि यागुलो जों मान सुगै दंमानि जे जोंनो हे प्रभु हे ईश्वर हे मताइरो जोंनो ताबो साबो फियक्सिनाय सिनो दिप्रासा दफारावनो ठीक जों जाजारा रांगै कावलाय कवलायङै जोंनो फियंनाय गेलेहैनो खाबाय फुबै सुरिलाय काबलाय दमा जरानो सिनि बुबाग्रा अमाहाय जरावो फायगा जे नखा सागानि क्लायै जेमन मताय हावक्लाय फैनो हाय मतायरो बुबाग्रानि बिसु मताय तो स्वयं बर फायनाबाबो साखा नका बुबाग्रानि बिसिं दिने स्वयं मताय हाबै सिनि दफारावनो फियगनो फायगानि आंखा बानसो नका अमाहाय जरावो सिनि बर रग जे बुजियाङै दंमानि ताबो बुबाग्रानो कुनु ऑनर लाया रेस्पेक्ट लाया वो तो नेता है बले वो नेता ना नहीं वो खाया वो नेता है वो एकमात्र बिनी उद्देश्य तामो सिंबु बाग्रानी हाबु बाग्रानी एम तांबा तिप्रासा दफार न आनि प्रचार न आं बाहागे फियोग नाय आवश्यकले बिनजाय दङ नका अमहाय जरा रगु सुदु न किसासक बर रग बुजियाङै दिनि जदि बिसनो जेसपान कैंडिडेट थुं चलाफां थुं गुरिफा नंथुं जों बनो बाहागे शांति शृंखलानि बिसुदै गोजां बयानि बिसुदै जों बाहागे फिल खाय गाहाम गाहाम कक पिनै दिप्रासा दफाराव बाहागे फियक जोंनाय बाहागे तामंनाय बाहागे सिनि थिनां इन फ्यूचर जों बाहागे गाहामनाय अ कङ जे वातावरण जों मा खायनाय आबनो माने गोजां देखायनाय जों लोगरनो मा बुजबनाय जाते पूर्व आसनबो जेफान कैंडिडेट नथुं जाते पाइ फाइनेल मते जोंहा बाहागे क्लास मा खायनाय सिनि लोगरनो जों मा बुजबनाय कुनु बालाय सुलाय गरि खायनाय जोंहा बाहागे गाहाम गोरों दं कक मा पिनलायनाय जरकरिनि बिसिङाव फनो गोजां लोगरनो बाहागे कक थाइसे थाइनि बायनो अबायके खामे थेबिरि माने मेन नो बेलेग बेलेग हामबाय थैंक यू